सानजा सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा थामथि 2 बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा। रायजो राजाफोरनि मददजों जोबोद गाजा गोमजायै बे जथुम्माखौ खुंफुंनो थागथियारि जादों। सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा थामथि 2 बोसोरारि जथुम्माखौ फैगौ नभेम्बर दाननि 4 आरो 5 अक्ट' 2023 खालाराव 3 नं महनपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो लानायनि गाहाय खुन्थियाखौ दिनै दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि बारग' आफादगिरि सबिन स्वर्गियारि बिथांनि आखाइजों गायसनजेननाय जाबाय। गायसननाय बेलायाव आं गिबियावनो बानजाय आफादनि आफादगिरि जानानै बेखौनो फोरमायनो सानोदि जोंहा सानजा सानजारि दखरा इउबिपिअनि जा जथुम्मा खुंनो गोनां फैगौ नभेम्बरनि 4-5 अक्ट' खालाराव बे हाबाफारिखौ आं आफादगिरि जानानै बुंनो सानोदि जोंहा दिनैनिफ्राय जागायबाय होनना हमना लानांगोन। बेहाय गंबा गामिजों जोङो 3 नं महनपुर 2 नं महनपुर 1 नं महनपुर आरो सुमापारा मासगाव गामिनि जों गासै रायजोफोरखौ लानानै जोङो मोजां खुंनो आखायाव लादों। आरो बेहाय जोंहा बिहामजो हान्जा मोसानाय आरो खेराइ हान्जा गासैबो रेडि जाजोब्बाय फ्राय। आरो जानाय लोंनाय फारसेयावबो जोंहा जाबाय। आरो जोंहा दिनै खुन्थियाखौ जोङो गायसननो थाखाय नै 3 नं महनपुर गामिनि गाहाय फरायसालिनि मानगोनां सबिन स्वर्गियारिखौ जों हांख्रायना लाबोदोंमोन। मोजां गायसनलांबाय। आरो लोगोसे आं बेखौनो बुङो गासैबो रायजो राजानि मददजों बे हाबाफारिखौ आं जाफुंहोनो हागोन। गिबियावनो नोंथांमोननि भुटाननिसिम जोंनि सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। जों दिनै फैबाय थानाय नभेम्बर दाननि 4 आरो 5 अक्ट'आव सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि जायनाखि थामथि 2 बोसोरारि जथुम्मा बेखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। आरो दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननायाव जोङो आलासि महरै मोननो हादों जोंहा अल आसाम प्राइमारि टिचार एस'सियेसननि बारग' गाहाय आफादगिरि मानगोनां सबिन स्वर्गियारि बिथांखौ। आरो इतिमধ্যे बिथाङा गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होखांबाय। आरो जोङो फैबाय थानाय जेनाखि जोंनि जथुम्मा थामथि 2 बोसोरारि जथुम्मा बेखौ जोङो रायजोफोरनि खावलायनायाव जों एसे गाजा गोमजायैनो खुंनो होननानै आखायाव लाबाय। बेवहाय जोंहा आलासि महरै गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो जोंहा मानगोनां मिनिस्टार बसुमतारी CM BKWSC आरो जोंहा खौसेथि बर' सुबुं आफादनि मेरुनि आफादगिरि बिथां मनरन्जन बसुमतारी बिथाङाबो नुजाथिफैगोन। आरो जोंनि जिल्लानि मोनफ्रोमबो आफादनि माहारियारि आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे आनसलिकनि माहारियारि बर' माहारियारि आफादफोरनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ जोङो आलासि महरै खावलायजोबनाय जागोन। आरो जोङो खोब गोबां सान लानाय जायासै, साननै लादों। गिबि सानाव जोंहा बादायलायनाय थागोन, माखासे बुलुर बादायलायनाय। आरो जों मोनसे सावरायबाय दङ हारिमु बादायलायनायबो आरो खन्थाइ आवरायनाय गथ'फोरनि लानाय हागोन नामा होननानै जों मोनसे सावरायबाय थानाय जादों। नाथाय माबाया जोंना बुलुर बुनाया कनफार्म जाबाय। ओमफ्राय 4 बाजिनिफ्राय जोंहा डेलिगेट जागोन। बेनि उनाव अखानायै जोङो फिरफिला बिरहोनाय आफादनि लोगोसे गोथैसो रुंसारिफोरनि बावनाय, बेनि उनाव जोङो गेवलां मेल, जों बेखिनिखौ जों थांखि लानाय जादों। बे मेलावथ' जों दा दखरा हिसाबै जोङो रायजो राजानिफ्राय बा जोङो बानजायफोरनिफ्राय मोनथिना मोननाय बायदि बा जों खावलायनाय बायदिहाय 3,000नि एसे बारनो हागौ।